Nang deh. Hello guys, खुलुमबाय गासिखौबो आंनि गुबुन मोनसे भिडिअ बनायनो थाबाय ओमफ्राय दिनैयो लास्ट शुटिं दं आरोना आगर गैयि आर'नाइनि माने लास्ट नङा आरो बेलेगना दङ जोंनिया आंनियाबो लास्ट जासिगोन दिनै माने कलेजाव लास्ट जासिगोन आरो ओमफ्राय थांबाय दं दायो ओमफ्राय नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम सेन्देल गानलायग्रा पुलिसा नै नोंलाय मा कलेज नेग्रा दासो खोनावदों मा होनदों सानदों सिनायथि आंखौ देलायहोगासिनो नै मेकआप आर्टिस्टआ मेकआप आर्टिस्ट केमेरा दासो मोजां जाफिनबाय नै मेकआप खालामनायसो मोजां जाबाय मा ना सिंगि बायदि दावबायलांदों नोंलाय रथ'लैनानि आंबो जेलायनि ना सिंगि बायदि दावबायलांदों नोंलाय रथ'लैनानि देलायलायबाय नै एकदम फनपप टापपप हाय पुलिस Lokal nani hordis ne? Nang deh. Pulis aku sakras nama belai. Hah? Pulis aku sakras nama belai. Aku sakran ukaya. गजब बेइज्जती है Nini apa nanti nih? Nini apa di nih? Nini apa? क्या बोलते तुम क्या लुकी तुम Wah pun. आंखौ जानला मोनला नोङो Kia kot. दाख्लैहाय Ma? जि आंखौल' गावसोरबो मोजां मोजां No God please no Ayo, sosial apa di naik apa ke? मा सनायो Oh iya kayak abu mundina mendong. Abu mundina fideng, gumui fideng. Foto sampai gasnya malah. Makeup artist. Ilung saya dia. Ilung sih. Sarwa das mini weh. Ay police bay deo. Ada pilai. Angko ya daudeng. Apa sana sih? Ya daudeng angko bay deo. Humlala. Serko. Kan video kalam dengan ni. Ni kalam ni ko. Seru. Serko gue tengah malah kena dah. Sosok kan tuh dah kunci deh. Hah? Sosok kunci kan ada gitu dah. Kan sih. Ang nengko dress kan nenu nek kek kulap aja dah lapan aja. Borian muka bene bay deo. Bay deo. Masang mana bay deo. Masa ada? Juga naik ke sini bay deo. Cứ thằng nào bị này đâu ra bay đều vụ nãy học đừng này bay đều emosi lah nih kan lah bawang ai ông hai Nirboy Aza Nirboy nih hai nilai aja hai nilai lima zakat lite hai hindi hai hai minister ko bibar sarna gitu nih hai ang besar kan dene sekelabra Biar aku lebih hai rose kalau ini aku ubi yo.
रेडि जानांगौ गाहायावबो गोजौआवबो प्लास्टिकनि मोनसे प्लास्टिक गैया नायबाबा थफिनायानो बारा बिखौबा बार खननांदों जों सारनायखौ बाबा थांनांगौ Hi guys, channel. Con. Aba. Hello. Hi. Bibar खननो खोन्थानाया गावबाव थांदों. हिन्जावखौ नाहरदो र' नोंसोरो मबाइलाव लायो फैसाखौ अ फैसा नुदों पुलिस फैसिगोन पुलिस नै कलेजाव ड्रन उरायगासिनो ड्रन उरायबाय दं मेदाम हमनानै हगारफैफिनबाय मेदाम ओरै जिरायगासिनो नेगासिनो केमेराखौ ओरैजाय केमेरा लागासिनो ओमफ्राय नै शुटिंआ जोबस्राबाय ओमफ्राय आलासिफोर सानैसो फैदों ओमफ्राय बेयाव दा रायलायदों आरोना ओमफ्राय शुटिंआ जोब्बाय आरो दिनै कलेजाव आरोना दाहायनिफ्राय न'आव बुखिबाय थानोसै आरोना नोङो सिरि थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बिदि खेब गोलाव खाथियाव दाफै आं बुंखादों खाथियाव दाफै नङाबा गावथारगोन बेखौ नाङा आंनो आइया खाथियाव दाफै होनदां खाथियाव दाफै नङाबा गावथारगोन आं बेखौ दोना आंनो नियाय नांगौ मोनगोनथ' बरिया आदा लाला खारबोनो लास्लाबिया नोंनि गोलैनायखौ मोनदों अ दे इनिफ्राय लाब्रा ओरैजाय एक्सट्रा